जारिनि जायनाखि थैनाय सान एबा बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सान बे सानखौनो जोङो सोमावसारनायनि मोनसे थुलुंगा मोनसे सान हिसाबै लोब्बा लाखिनानै जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै थानो मोनै मानसिफ्रा हा हुग्रा लाफैदों बिसोर होखारनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो होखारनांगोन आरो बेनि थाखाय जोंना मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआबो बिथोन होखाबाय थांनाय 2019नि 6 डिसेम्बराव बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ बिथोन होदों जे जेसेबां दङ इलिगेल हाबनानै बेफोरखौ होखारनांगौ रेफारेन्स स्पिड मावफुंनांगौ माने ट्राइबेल बेल्ट ब्लकनि चेप्टार 10नि आयेनफोरखौ बेबायदि बिथोन होसेयावबो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा मावाखै आरो थांनाय 25 तारिख मेआव आरोबाव गोदानै मोनसे बिथोन होबावदों हाइकर्टआ दा बे बिथोन बादियै बिटिसिखौ दोनदों जे जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बिनि सायाव मा मावदों मा मावाखै बेखौ रिपर्ट नांगौ होनना बुंदों दा बेनिफ्राय बिटिसिआ बेदिनखालि 25 मे खालि गासै 300 बिगा हा रिकभार खालामबाय होननानै बिथांमोना एफिडेभिटआव होदों दा खिन्थु हाइकर्टआ बिसास खालामाखै मानोना बिसोरो जि हायाव हाबनानै दं आरो जि हानिफ्राय होखारदों बे होखारनायनि खुनु बिसोरो क्लियार मोनसे रिपर्टफोर होआखै बेनिखायनो बिसोर होखारनायनि जिथु क्लियार रिपर्ट होआखै बबे दागनिफ्राय सोरखौ होखारदों बिदि रिपर्टआनो गैया जेब्ला ओंखायनो हाइकर्टआ बिसास खालामाखै बे बिसास खालामनो थाखायनो आरोबाव फैगौ 23 तारिख मे खालि आरोबाव बिटिसिआ बबे दागनिफ्राय होखारनादों बेखौ डिटेल्स आरोबाव रिपर्ट नांगौ होननानै हाइकर्टआ बिथोन होबावदों दा बिटिसिआबो फैगौ 3 जुन खालि बिथांमोना होबावनांगोन दा बे हिसाबै बे दाबिया जोंनि थाखाय खोब गोनांथार हाइकर्टआनो जिथु बिथोन होबाय जेब्ला ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल हाबनानै थानायखौ होखारनांगौ होननानै बेनिखायनो जों बेखौ दिनै बिराद गिदिर मोनसे इस्यु जों लानांगौ जोङो बेयाव खुनु राजखान्थिनि फारागथि लानाङा जों आफादनि खुनु डिफारेन्स जों लालायनाङा जों जयैनो ट्राइबेल बेल्टनिफ्राय जेसेबां इलिगेल हाबनानै थानाय बेखौ होखारनायनि जुदि जोङो नाजायोब्ला आरो गमामायै जुदि ट्राइबेल बेल्टनिफ्राय जुदि होखारमारोब्ला जोंनि ट्राइबेलफ्रा जोंनि बर'फ्रा जों ग्रें ग्रें रायजो जानो हागोन जों रंजा खुसि मिनि खुसिजों रायजो जानो हागोन बेनिखायनो जोङो बे बेल्टनिफ्राय जायनाखि इलिगेल मानसिफोरखौ होखारनायनि हाइकर्टआ अर्डार होबाय जों बेखौ दुंबुर गोसोजों बरायनायजों लोगोसे बेखौ मावफुंनो थाखाय जों नारसिननांगौ जों सरकारखौ जों खावलायनांगौ आरो बेयाव जों जेसेबां आफाद दङ बे आफादफ्रा ज' जाफैनांगौ ज' जालायनानै नारसिननांगौ जों बेखौ खावलायो दा दिनै बिटिसिआव 3,49,505 बिगा हा दं बे 3,49,505 बिगा हाखौ बिटिसिआ जेरैबाबो जों उद्धार खालामनो हानांगौ गासिनो दङ सोरबा 17 बोसोर मा खालामदों होनो सोरबा होनो 16था दिबामोन हरदों 16 जागासिनो बे मा मोजां गेजेराव नांलायगासिनो जोंहा रायजोआसो गेजेराव थांगासिनो हा हु जोंनि राइट्स गैला दाया सोरनि अब्ला जों मानो भट होदों ओंखायनो प्रमद बर'खौ खावलायदों दा नोंनि गभर्नमेन्ट नों एबार ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ नोंसोर इभिकसन खालाम नङाबा नेक्स्टआव जारला दं जोंबो नोंसोरनो प्रमद बर' इउपिफोरनो भट दाहो जों होनो हागौ खोनाबाय गोसोआव मोजाङै सोनानै ला ओमफ्राय बिपिएफनि हाग्रामा सारखौबो गुरै खावलायो नोंथाङाबो दायथ' दं अबिसनाबो दायथ' दङ नोंथाङाबो आवाज होनांगोन बेनोसै गोजोन्थों रिनावर नोङो रिनावर ada tambok ada tambok cerita rumah deh neng ikom kami ada Maria sampai itu Kang tambok mana thank you sir ini bidung bau just copy or ship copy sing sik ke de yori sipal man la ini ship copy no boleh hena la le boleh itu ni ship copy ini jual mana ni dari sini sudah selesai makan golf mana mau panjang
हानि मोनथाय मोनाब्ला जों जिराया ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय नन प्रटेक्टेड हारिखौ बोखारनांगौ Restore tribal land. Restore tribal land. We want justice. Tribal mahari khause ja. जोङो हानि मोनथाय नांगौ That is our land. जय गुरु हरिजी जय गुरु हरिजी जय गुरु हरिजी Restore tribal land. Restore tribal land. Get you tribal land. We want tribal land. Giving all the intruders. Giving all the intruders.